खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुर्गा फुजानि समावनो गोबां जौ फाननो हाबाय गुवाहाटियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला दुर्गा फुजा फोरबोनि समाव सानथामनि गेजेरावनो गुवाहाटियाव गलादारफोरा 22.5 कौटि रां फाननो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। थांनाय 2022 मायथाइयावबो कामरुप मेट्र' जिल्लायाव गलादारफोरा 16.80 कौटि रां फाननो हादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दिल्लीनि सुबुंफोरा गेदेर खैफोदाव गोग्लैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिल्लीयाव बारहावाया गुबुंले जानायनि जाउनाव बे जाथाया जादों होनना बोथोर बिगियान आरो एयार पल्युसन कन्ट्रल डिपार्टमेन्टआ फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 24 अक्ट'बर खालि बाराद्राय आबहावा गुबुंले जानायनि थाखाय दिल्लीनि एनसीआर नोगोराव हां लानो हायै थासारि सोमजिदों आरो फैगौ सानफोराव आरोबाव गाज्रि थासारि सोमजिबावनो हागौ होनना बोथोर बिगियान आफादा फोरमायदों। थामथि रादाबाव दं चिरांनि रुनिकाटा गोजौसिन फरायसालियाव मैया BTR सरकारा साइकेल राननानै होदों। खौरां मोननाय बादिब्ला बे साइकेलफोरखौ थाखो 9नि फरायसाफोरनो राननानै होदों। MLA मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा बे साइकेलफोरखौ राननानै होदों। गासै 353 जन थाखो 9आव फरायनाय हौवासा आरो हिन्जावसा फरायसाफोरनो गंफा गंफायै साइकेल राननानै होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मानाव गेदेर MLA जयन्त बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बे साइकेलफोरखौ चिफ मिनिस्टार स्पेशेल स्किमनिफ्राय फरायसाफोरनो राननानै होदों। बिथाङा साइकेलफोरखौ फरायसाफोरनि हान्थिनायाव खाबु जानाय बायदि रानना होदों आरो साइकेलखौ जोथोननि गोनां खामानियावल' बाहायनो थाखाय फरायसाफोरखौ खावलायदों। ब्रैथि रादाबाव दं मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लानि ब्लक इडुकेसन एक्सटेनसन अफिसार काम ब्लक मिसन क'अर्डिनेटर आरो सर्वा शिक्षा अभियान एबा SSA आरो बर' बाजार ब्लकआव नायगिदिंहैदों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा अफिसनि माखासे जेंना आरो SSAनि सायाव नुजानाय लोगोसे बायदि बायदि जेंनाफोरनि सायाव सावरायदों आरो जेंनाफोरखौ हानायमानि सुफुंनो खोथा होदों होनना खौरां मोन्दों। बाथि रादाबाव दं तामुलपुर जिल्ला एबसुआ देग्लाय बोसोरनि जुनियर टेलेन्ट सार्च खुंनो थाखाय गोदानै एग्जाम बर्ड दादों। खौरां मोननाय बादिब्ला बे एग्जाम बर्डखौ थांनाय 24 अक्ट'बर खालि दाफुंना लाबाय आरो गोदानै दाफुंजानाय बर्डनो आनजादनि गासै मावनांगौ बिबानखौ गथायबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे एग्जाम बर्डनि चेयारमेन हिसाबै तामुलपुर जिल्ला एबसुनि मानगोनां बोसोनगिरि बासिराम रामसियारिखौ थिसननाय जाबाय आरो मानगोनां दैमालु बर'खौ एग्जाम कन्ट्रलार हिसाबै बिबान होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।